टु फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जगासिखौ बराय हरबाय जोंहा दिनै आलासि गोदान फैनो नागिरदों ओंखायनोथ' जोंहा एकदम तैयारि जागासिनो दङ संनाय बिथिंजाय आङो आङो संखांबाय जोगोनार बिजौजों आलु बेदर एवगासिनो आङो हालदै होनाय जाबायानो बिथिंजाय दालि मोनखांबाय ओंखाम मोनखांनाया सामब्राम गुफुर हाइजें देगासिनो दङ बिथिंजाय हांसो बेदर गोदाना दोनदो आया थाम्फै बानायबाय दासो देलायनानै बिसोरो सफैसिगोन ओंखायनोथ' देलायबाय आङो नङाबा आरो एसे बोरैबा जाब्बा जुब्बा थाबाथाय लेथ्रा नुयोना आलासिबो सासे गोदान फैफागोन नालाय ओंखायनोथ' दा बिदिहाय आइटेम गैया जोंहा जिमान गोदान आलासि फैया मानो जोंहा एकदम जाब्बा जुब्बाथार एकदमबारे माने सिम्पोल आरो ना उफाय गैया माथो खालामनो आपग्रेड जाथ'वाखै जोंहा आपग्रेडआथ' फैसायासो खोन्थायो नालाय मानि ओंखायनोथ' बेखिनिल' ओमफ्राय आङो आलासिफोरखौ मानो बिराद एकदमबारे नेगासिनो मिथिगोना खारन आङो बिनानावखौहाय जोसा खुमब्रा लाबोनो होदों जाहानाव बिनानाव लाबोगोन नालाय आङो हांसोजों संनो नागिरदों बेखौनो नेगासिनो दं आङो हांसो बेदरखौ संग्राखै बाखि सब जाजोब्बाय ना डेन्सार स्पिड नंगौना संनाया डेन्सार स्पिड संनाया बेदरा मोनबाय जाबाय दुन्दिया होनो मोननांगौमोन दुन्दियाखौनो लाबासो जाबाय ओमफ्राय बिथिंजाय पियास हाखानानै लाबाय आं हांसोनि माबाया सफैबानो खुमब्राया सफैबानो संनोसै मोनबाय इयो ओमफ्राय एसे गोरा कुकाराव होनो मोननायबा हामगौमोन ओंखाम संबाय आङो कुकाराव ओमफ्राय कुकार गंसे आरो हामा जानानै दङ जासिगोन दे एसे साधारन गोरा आरो देजोबनानै दोनबाय पियासफोरखौबो हाखाजोबनानै दोनबाय आङो फैबानो खुमब्राखौ हानानै सं माने आङो मानो हाथ'वाखै आं फन खालामदों फनखौनो रिसिभ खालामाखै दा हांसोखौ एवग्रोबाबो बांद्राय जुदि एवथाब जानाय जायोबा खुमब्राया मोनफैथ'वाबा हानायाव माबानायाव टाइम लागोन ना ओंखायनोथ' बिसोरखौ फैनाय नुबाथाय साराय जाननानै होगोन आं ओंखायनोथ' संथ'वाखै फैला बेवायाबो फैबावलाय लायबायसो बागानपारायाव श' दङनो दिनै माबा सिंग्रा मोनफैबायनो ओमफ्राय नै जोंहा नेगासिनो वाइटिं रानि वाइटिं नोंखौ साफा नुदो दिनै गुफुर नुदो बिदि होननायखाय बिराद मोजां मोनदोयो मोनगोन सालायदो ओमफ्राय नायलाय हाथायावनो आंना ओंखामा हाबनानै दं ओमफ्राय दा हाथाइखौ इदि देखायबाय थाबाबो मानसिफोरा बुंहरलायगोन मा हाथाइ खुगाखौल' देखायबाय थायो होननानै देखायनांगौ जाखो न' बायलाखौ देखायबानो दानो दाय जालायगोन न'आनो बायला जिला होननानै जेखौबो देखायनो हाला आङो माइलाय माबासो इयो ओइ सस फुजायाव हाबबोबाय खोमा इसोरो हाबबो इदि होनदोंमोनलाय दहायनो प्रनिता मोनदो होनदोंमोन प्रनितानिफ्राय बारा गोबाव लायाना मथा मथि 1 घन्टासो लायो 1 घन्टानि खमसो लायो बरमानिफ्रायथ' पार्सनेल गारिजों माबाबो 20 मिनिटबो लाया खोमा ना रानि लायो 20 मिनिट बरबरिनिफ्राय माबासिम बरमासिम 20 मिनिट बरमानिफ्राय बरबरिसिम होनदों आङो स्कुटि नङालै पार्सनेल गारिजों 20 मिनिटबो लाबावा 15 मिनिट बिदि लायो आरो ओमफ्राय आं गितानजलि आंनि लोगो दाख्लै फैदोंमोन जे इयो आङो ब्लाउस गिफ्ट होदोंमोन ब्लाउसआनो गैलामोन थेवबो बहा थांजोबखो ओमफ्राय आं इखौसो गानबायनो एसे लुज जादों आरो खिन्थु बिराद मोजां डिजाइननि सिलायनो रोंगौ इयो आंनो 3 आं सिलायनो होदों ओमफ्राय रानिनो दा गांसे सिलायनो हरबावदो मैया आङो ब्लेक गानदोंमोन जे फुजायाव इखौ सिलायनाय एसे लुज जाजोबदों आं माने जखाखौनो हरनो होननानै ओरैबायदि ओमफ्राय हारसिंनो आन्दाज खालामनानै आंनि बडिखौ ओमफ्राय माबाना फैदो आरो इनि फैबाय खोमा आलासिफोरा ना फैयाखै फुजानिसो खोमालै फुजायाव थांदों ओमफ्राय उनाव मोनसे डिजाइनिं सुनो होदों मैया आङो रानिखौ मैया गाननो होदोंमोन आरो इखौ बिराद मोजां सुयो इयो आराम जायो आराम मोनो आङो माने डिजाइनफोरा श' जायो आरो इनिया माने क्लिन आराम डिजाइनफोरा मोजां जायोना ओंखायनोथ' आरो दा रानिनिखौ लाबा आं रानिनिखौबो देखायबावगोन ब्लेक कालारनि सुना हरदो दा नेथ'बावनोसै दसे बागानपारा थांनो दिनै श' दङ थैसाम 2 ओमफ्राय मेथाइ माबा माबि होलांगासिनो रानिनो सिनि रानिया अयथासार सा लोंनो लुगैदोंनो माबानि सिनिनि गथानो मोनलोङाखै फुंनिफ्रायनो ओमफ्राय आंहाथ' इसोरखौ नेयैनो हाजेव जेवसो जालांबाय जारलासोहाय दहायनो मोनबायमोन आंना बेदरा एसे गोबाव आलासिफोरा लादु ओमफ्राय उनाव मा बुस्थु लाबोदो होननानै माबा सिङावनो सिफुना होबाय ओमफ्राय लादु गुब्रुलांबाय दा जायखिजाया जानफुनानै जानोसैहाय नुबाय थाला नेनो हाला आंना एकदम मावबाथाय मावगोन आं कन्टिनिउ बायो उनावहाय जस्रोनानै आं हाया इदि
मावखांबाथाय रेस्ट मावै मावनानै रेस्ट लाबाथाय बाबाय आङो बादबहांबायसोमोन गावनियाव होबाय आं साराय जायखिया हांसोआ माबाबायानो खिन्थु खुमब्राया दाबो सफैला ओरैबायदि रागा जाबाय आं आबौमोनखो ओमफ्राय आङो इसोरखो नेबा आरो नङाबा आंना दहायनो मोनसिगौ न'आव थाइसे दङ बिराद गिदिरथार ओमफ्राय आङो जोसा खुमब्राजोंसो जानो लुबैदोंमोन मोदोमसोयो नालाय आरो बे बिराद गिदिरद्राय मासेल' हादिर होआलै बेसेबा गिदिर गैला इसोरखो नेबाय थाला इसोरखो नेबा आंना हांसोआ खामजोबलाङो बेदरा एवफ्रामनाया बिराद ओरैबायदि माबा आबौआ जोंहाना ओरैबायदि टकेटिभ ओरैबायदि जेरावबो हाब्रेगोन जेरावबो रायलायगोन ओरैबायदि खायो माने बोरौसा खालामनो हाया आरो इखो रानिमोनाबो गारियाव नेगासिनो माला माबागोन होननानै ओमफ्राय आङो इहाय मानो फैदों जोंना लामायाव फुजा माबा गारफैदो जोंनि दैमायाव गारफैजोबो ना रानि माइरं आजावना फै माइरं मोना माइरं आजावनोबा माइरं आजावनोबा होनदो माइरं आजावनो फैदो जोङो माने मुर्ति गारफैदो नालाय ओइ जमगासिनो ओमफ्राय इथिंजायबो आजावनो जमगासिनो ओमफ्राय नै एक्टरा गैया लससो मानसियानो खुजाथारसिगो अखा हागासिनो बेस्रा माबायानो सजायाखै फिल्मानो थैसामथुजो ओमफ्राय उनावहाय माबा लादो इयो मा होनोमोनलाय आब' संगिनानिया मामोनलाय आब' संगिनानि फिल्मा मामोनलाय जायख्लं मा गाबै जायख्लं लादो इयो दा नेगासिनो आङो सोरो थैसामा गाबै जायख्लङा मिथिया जोंनाव गैया आं जि नायनो लुबैदो दाख्लैनो थांबाय खोमा ना स' जायासैबा थाङाखै नायहैगोन दे जा सानसे गाबै जायख्लं खालि दिनै थैसामथु दंनो नायगौमोन नायहैनो हागोन दे होमबा नै थैसामथु नायग्राया सासे ओंखारबाय माइरं जोमदो माइरं जागुराव इत्तासो दुस्थु थांनो हाया आङो फिल्मखौथ' नायनोबो लुबैदोंमोन ना माइरं गरसे गरनै मोननायखौ जोङो आजावनो फैदो इहाय माइरं गरसे गरनै ना जोंहा लोखि थुफ्लायाव आजावबा माथो खामानि होआ जोंनाव रिमा आजावनायाथ' प्रत्येक बोसोरै आजावो मिथिया माबायासो एन्जर जाखोन्दायासो गोलैलाङो खोमा जोंनाव आंनो बाजाव बोलो दुर्गा माई की बुरजा जाव माखासे फैबाय माथो माइरंखौनो साराखै ओइ सारदो ओइ दे आजावहैथार नोंबो ओइ मालाय फैसा हरदो बाला दाबो हरनांगौ ना मोननै फुजा जायो जोंनिया ओरैनो माबाफोरा बर'फोरा बाथौखौसो खुलुमहैयोना ओमफ्राय इसोर हारसाफोरा माबायो ओइ जोंनि दैमायाव गारफैयो बरबरिनाबो दा गारफैगोनसो लाखिबाय मोनबाय बोसोरै लाखियो जोङो मालाय फैसाबो हरलायदो आंहा आरो फैसाखौनो लांफ्लाङासैहाय जाथोंसो मान गोबाव फैखिजाय ओइ नै फै खिजाय
गस्ला लाबोखो ओइ नुवाखै आलासि गोदानफोरा गोजामबो दंफादेरो सासे गोजामफोरखौ बारा लाबाय थाया हांसो संगासिनो दं आंहा ओमफ्राय बिसोरो बेरायनो थांबाय बेथुआबो थांफाबाय दा हाथाया थाइसे गलांबा अमा गोराखौ जानानै अमा बेदर जाग्राया ओरैनो हाथायानो गखाबाय सिनायदोना बिथांखौ गासिबो आबौना मामोनलाय थिंख्लि बुख्रुबग्रामोन ना बोराय आबौखौ सोरबा सोरबा बुंहरोमोन र' आबौआ मा जाखो होननानै ओइ बोरायबाय फुजा नायनो फैदो बागानपारा फुजायाव बिथांमोना आबैया हाथारला गारिबो गाखोनो हाया नालाय थ' आबैया बहुद गोबाव जाबाय फैयैया खनसे फैनानै गोबाव थांना थाहैनायनिफ्रायनो फैनो हायासै गारि गाखोनो हाया जै गारि गाखोबाय ससे थांबानो गोबाखायो ओमफ्राय उनाव मानसियानो एसे मोनफैनाया लासै बिउससो जानानै फैयो ओंखायनोथ' लाबाय ओमफ्राय मानसिया फैनोल' होनो आंबो थांगोन र' देहाया हामबा मारै हामबावनांगौ इनि देहाया ओइ आगोलफोर थांबाथाय थांगोन र' आंबो माबा देहाया हामबाथाय लोमजानायफोरा हामबाथाय थांगोन बबे देहाया हामबावनांगौ जाखो दाना टेस्टि ना रोंगोलै ओंखायनोथ' अमा संनाय जानोल' होनहरो इयो फैबाथाय आंना रायलायनायनि माबाखौसो बावगारलांदों न'नि खुमब्राजोंनो संबाय आङो संनायखौलाय मा देखायबाय थानो दाख्लैनो संखादों ना लोगोफोर साराय गिदिराव संनां दिनै ओमफ्राय मा होनदों सोरबा सोरबा जोसा खुमब्राखौ मिथिया खुमब्रायाबो जोसा थायो नामा होननानै बुंहरदोंमोन ना आं खोन्थानि जोसा खुमब्राया नै बिदि फिसा फिसा जायो ओमफ्राय गोलाव गोलाव जायो गिदिरबो थायो खिन्थु बिदि फिसा फिसा बांसिन जायो आरोना फिसा फिसा थायो बिदि आरो नै बिदि जोसा खुमब्राया नोंसोर सोरबा सोरबा मिथियाखै होनदोंना थ' मिथिनानै लाखाबानो जाबाय बिदि फिसा फिसा जायो गोलाव गोलाव जायो जोंनि माबायाथ' गिदिर गिदिर जायो नालाय थ' बिसोरना एसे फिसा फिसा जायो ओमफ्राय गोलाव गोलाव जायो आरोना देखायनो हाबावनि नै बे थ' सोरबा सोरबा मिथियाखैबा मिथिनानै लाबानो जाबाय नै बेनो जाहैबाय जोसा खुमब्रा जायनिखि ओरैबायदि मोदोमो जोसा माइरंनि ओंखामा जेरै मोदोमो सेम बिदि मोदोमो बेयो ओमफ्राय बे लकेल दहाय बेखौ खावसे होबाय जि गिदिर खालामनो हायो खावसे होबाय ओमफ्राय उनाव हानायखौनो एसे दोनबावबायसो आं संजोबासै नैबे उरिब्रा जागाबाय बिसोरो मोनजाया गुवाहाटियाव संनोबो रोङा मोजाङै आनैयाथ' रोंखाया संनो एख' बुस्थु रोङा संनो इयो ओमफ्राय आङो मालाबा फैबाथाय संनानै हरो खनसेबो हरदोंमोन आङो संनानै एसे साफा जायो नों अबेनि नों जुमाय लोंगोन ए भगबान ओइनो आयं बोराय खानाय गुफुरजों होजागोन नोङो थांलाय खाथियाव थांलाय नमो होनैलाय थांलाय खाथियाव आंखौ मानो बुदो फुजा नायनो थांसै नोंखौथ' लांफा जाला नोंथ' इमान दुस्थ' खालामहैयो बाप्पा ओइलाय आयंआ ओइलाय मा जानो हायाहाय दावराव कान्दिसे दादाय जैहा ओमफ्राय माबा बोरैबा मोनबाय बिदाया गाबबायना खुबैनायाव गाबना होबायना इ सासेयाथ' अलखदसो जाहानि न'नि अलखदा मबाइल नायदो नोङो दे मबाइल फिसाखौ खुबैनाया इदि जाबाय मबाइल फिसाजो नङा नैजोसो खुबैदो देखौ नङा आगैया अनोना गावहानो बोरैबाद्राय मानोलाय सेख'नांगौ नोंलाय आगै लानायखौलाय सबखौबो नांगौ मबाइल फिसाजो नङा ओमफ्राय इथिंजाय गप्पे मारिगासिनो दङ ओरैबायदि लोगो मोनबाथ' जाखाया लेक्चारा जोबनो थाङा सरि बेथ'आ जोंना एकदम ट्रेक्टर नायनो माबा जागासिनो आया मा नांफैयोलाय ससेया दै सिङावसो दं
gihangबो मोनदों आरो इसोरो एसे बोरै आदानथिं गैया आदानथिं गैया गिलां बोरैबा माबायाव उमानन्द थांबानो बोरैबा गिखाङो आङो थेवबो आरो एसे गिलिर जायो आरो गोसोफ्रा गिदिर जाहाज नालाय